जों को मास खाइलाय फायमोन दासिनो आरो एक राजनीतिफ्राव थाने किसा पाराव मास खाइलायमोन इनका मास खाइबायै फाइलायखा दा फायै आमफ्रा बाजार टाउन हल किसा लायखा लाय इनके जों पारा किसा हाबै खेजेर सालायनो हिने पारा किसा तेसे हाबको कबरक आइपीएफ तिरक बयंगो किसा मास खाइलाय फाय दंखौ मास खाइलाय फायै जों मटामटी नक गानासे सफायखे इनका बरक सोंमाय लामा सोंनो कासुइ दं हटा बलं हाबै आबो इको आमफ्रा बाजारा टाउन हल किसा लाइद्र इनका बलंटी पर राबार बेको इनका आनो वाइसे अजादर को मकल साकाव मार्बेल लयमास को अब तो एमने तो आं साइसुं न नांमाखै नांगरा खाते इना नांखाबो खै साइमियाखौ बिपुल देब बर्मा आमपुरा बारि बरक सिनी 300 হইতে 400 জন আর বুনা না যখন ককফুরু বুলাই মাহে বুলাইয়া বরক বলংতে এতে খাইকাটা गेसंखे ता बुला जी तावाला दिहि सालाय तंगमानटा के बरक आसे बलंटी हाबै एटे खायो सम और चिम ना काम কয়টা ঘটনা হলো কটনা কয়টা হনা মাইখা 9:30 রেলি খাই দं অপুরো রেলি দেখাই দं নরম मंग मास खाइ पाइ खाटा पाइ खेजेर साना हिन फाइलाय दंटा बर आफर लामा कासै गसिनि पुरा नामफ्राव आरो पार्ट अफिस दं काइसा कारो जतन पालखै खेजेर सावै जानजान नगर थालायने हिन फाइलाय मानटा मास पाइयाखै पुलिया नकक तुमा थोनन बेलेके हामबाय तिनी सानजा जराबो चिनी आमप्रा आमचे कैसे बुट कमिटी आर जागाबो चिनी तिप्रा लीडर्स आर खिचुरि चालाय तंनाय मानि ते श्रापसा बरक चिनी आमप्रा लामाव न आम चेंज तो लुपर मिलाय बरक तिन कैसा पीसफुल माने मास रैली खलाय तंनाय मानि आ जागा फायै बर जेबो खलाय श्रापसा खलाय न किबिल का आपरो आईपीएफ लीडर्स फायै राबार कखा ताई चिनी ताको बिपुल देबरन मकल कगे राबार बकर फाटिका आवन बागै जों दिनै बार सावैबो सासुका जों तागबो जों एफआईआर खायफियाबा जों चिनि बरन डिफेन्ड खायनायनि बागै जों दिनै एफआईआर मा खालायखिया सापुं बरक हाकेमनो बयनो हमकिरो जमकिरिबो सानजोकले चुआक नंगै बयनो हमकिरो बुफेरा साब्रे खालायो आम हायमां सयलाय चुका तिनले सयचुक मालियानि बागै चिन ताखुनो जों डिफेन्ड खायनायनि बागै जों तिनि एफआईआर मा खायखिया आवन बागै तिनि चिनाव बाइजाल आउटपोस्ट बजे चिनी उसिर तमन बरो आउट अफ स्टेशन जाक जों तिनी थानाव एफआईआर खायमालांलिया बरो नासिंदिन साव ते हरमान बागै जों तिनी कोर्ट बेरानो काहामके पीसफुल के तन्नान बागै जों तिनी बरो नगर रहबायसिनाय हस्पिटल ट्रिटमेन्ट खायबा गाबाय ताइ जों खाना फङो एफआईआर खायनाम अलरेडी फायनाय ताबुक जों एफआईआर खायना फायपन अराव ताबुक चिनी थानाव केबक्रै आउट अफ स्टेशन जांमा आवन बागै जों तिनी अमन प्रुफ खायख्लानाय जे जों अजर थानाव एफआईआर खायना फायपन ताबो एफआईआर खायमालांलिया खाना फङ फाय जों एफआईआर खायबायसे